जों फियकजोंनो जे सभा हानि किफिन माना जे सभानो जों गराखाय मातिसाना गराखाय किसे मैया काकाय चिनि थिना बिलाइके न हानियावनो आबुनि बागै न जों हान्जामामोन दिनै जों चिनि हा चिनि सासन माने खालायनानै होनाय जों निर्वाचननि आगे जे स्ल'गान लिरनानै सातों बाथै मानजागै स्ल'गान लिरनानै मोनसे कलमजों खिख्लायलायै खायसे खायसे न'क सक जागै लामा बायदि फिट जागै केस खालायै गिरिमानो गिरिया खालायै जों हान्जानि फारांथि सालायै जों सभा खालायै खोख्लायै बुंबाय दिनै जों जोंनि हानि सासन खालायनानै एडिसिआव जों हानमान जोंनि दाखौ उमा शंकर बन जिदि दामानो माया मकाशा कम खाजबाखाय जेनेरेल रोखोमनि मानजिरानो तुबै दलसा चिन्ति प्रसार तुबुनि तो फैया चिन्ति प्रसार नाम सायाव फैया टेक्नोलॉजिका नक्सबलिका सबाइरिका लेखामानि दिनाव जोंनि दाखौ उमा शंकर गारि गुरु सबाइनि बेखा किरिमा सिनचामखा तारपरेबो कायथनि हामारि जोंनि जतनि कलमतै हामजांमानि बाय जों खोख्लायंबै दिनै दाखौनो दिनै बबागोरानि सेंग्रा फिसा बिमांहा मकाशा लाइबमांनि दंमोन खाख्लायो दाखुरो नरक मानसुबैनायदि लेफ्रन गोबां बसर बेफ्रा सास्तेबो एडिशनल नागिरै थांखा रिजनल पार्टी को गोबां नायगिरना किन्तु बबागोरानि दैखांबाय एडिसि आसुगमानि सासन आसुगमानि याबल पयला जेटा बबागोरा गोबां जायगा जनसभाव जे कमिटमेंट लिखा जे कक साका अमंखा ग्रेटर त्रिपुरालैंड और ग्रेटर त्रिपुरालैंड फार्स्ट डे ये ब्लॉकनि एग्जीक्यूटिव मेंबर जे मीटिंग आसुगो आरो सिद्धांत अंखा मन कैसे कमिटी खलाय दिखा जोंखौ सुलगान दिखा चिराग खबलायजा अनेक किसु नसों लामा हिमबो तखिमलायजा किन्तु बन ताबो आइन परिवर्तन आइन स्लामै बनि रूट में डिमार्केशन खलायै बे गेट त्रिपुरालैंड होननानै आबनो मेप स्लामै जों दातिनो जोंनि काउन्सिल जों गाबोन तो बिल पास खालामनानै नुनो जों खाख्लायो अमचिनि कमिटमेंट मचिनि बबागोरानि कमिटमेंट चिनि त्रिपुरामथानि कमिटमेंट चिनि लिडार चिनि दफानि जत हमजानाय और थानजामथानि बर'नि कमिटमेंट जों सक्सेस खालामनायनि बागै अमया बिदि रमजा कापट मिथिगोन सेकेंड का दीर्घ बছর लेफ्टनि आमालो 100% रूस्टार एडिसिसि नि यागो त्रिपुरा सारनि बागै खाय मानि 100% रूस्टार हमयाखाय जे बरफ बांगुनि सेक्सन सुजुग सुबिदा मान एखाय स्टेटस जों सरकार बोसोर 31% से मान ते बाकी के आंसर मान ओ एडिसि को अमन लक्ष्य पाउतन एखाय एडिसि खाजमा जागो जों सरकार 31 जना से मान ताई बाकी 69 जना न आंसर से चाकरी मान अमन एडिसि क्षमता फाइनानि परेमन ओ त्रिपुरा मथानि बबागोरानि दैखांबाय अति प्रमथर आसुगमानि यागलो अमन सोबायै जे पार्सेन्टेज दं माने जोंनि जे बरफ बांमानि जोंनो साख्रि माननाय होननाय दिनै अब सिद्धांत कैसा मोनहा ताई कैसा जों तामान नुखा दाबो एडिसि आमसे पुलिस लांनाय चिन्ति प्रसारनो 1200 जना साख्रि लांनाय और गुमती अमा सिपाही जना डिस्ट्रिक्ट को अंतत 120 30 जना माने मानो चाकरी सारा त्रिपुरा डिस्ट्रिक्ट को 1200 बाकाय नमरो 120 जना 30 जना खलाय मान चिनि सिखलेरो चाकरी माननाय आं बबागोरा सिंका चिनि पुलिस लांखिनि बेतन बसम मै मानो बबागोरा बसाव 20000 उन्नाको स्टार्टिंग 20000 मारिनाय बे कासिनो कुंसलिना बाइक सलिना बा तारपरे काय बन बिरिटिए बिए बाय 25-26,000 टाका मान जों मन स्लामै दङ अमसिनिया ताबो कमी आमसे गोबां स्कुल प्राइमारी स्कुल एडिसनि याबो दे फंबायबेनि अमरनो जों बांला मिडियाम ताबो सलिलियान थाका आनि निजिनि नगाना स्कुल कैसा जिलिमा हाता स्कुल
और 8 জন আছে মাস্টার 8 জন ছাত্র फोरोंनाय 11 জন आखाव स्कुल बन्द होननानै बागै नटिस खालाय थांगा अमना ताबो को खायदेका इंग्लिश मीडियम जत्त एडिसिया लेखाओ जत्त इंग्लिश मीडियम खायनो निसिनि गभर्नमेंट बुसना खायदेका गामिनि आमचाइनि दुकुरो उमसकन तंफ्रब जाका ओ कामला खायसानाय बुसाबताव इंग्लिश मीडियम फरायबायसिनाय लेबार खायसानाय बुसाव इंग्लिश मीडियम फरायबायसिनाय अन्ति खायै गोबां मानखौ ताबो जोंनि गभर्नमेंट फाइमानि फरायबो उनखौ खायजा आइडिओ बांला अक्षर बाय जोंनि बक्स हैजागौ किन्तु जों कोनो सिद्धान्त लायासिनो ताबो एडिसि आमचायो एडिसि अफिसरावबो ताबो रोमान स्क्रिप्ट बाय बयदरगास्त सिनानि चेंखा रोमान स्क्रिप्ट बाय विभिन्न जोंनि बेनार सिनानि सुरखायगा सरकारि अफिसाव मबो खायसा मारिनि दं ताबो जामनि बागै निनि कलमतै निनि खानचानि मारिबाय निनि फानबाय जतनि फानबाय जों खोथावै जिरखमनि बागै जोंनि हा जोंनि सासन अकनो सफुंनायनि बागै साक्सेस खालामनायनि बागै जों दिनै अमक खालामोनखा अमक उमाशंकरनि फानबिया अमक मानबनिफ्रायनो अमक सुरनदेव बर्मानिफ्रायनो रन्जित देवनिफ्रायनो निनि आनि जोंनि जतनि अतिफोरा असमनि फानबाय जों दिनै अमक खालामोनखा मन जोंनि बर्मानि मन जों फादोंल जों मा वानसुंनाय जोंनि थिनां बर' थानाय आं साब्रुमन आं अबजार्भार खालामनायखा जोंनि डिप्रेसाराव मुरा टांखायो मा थांजाबाय थाबावो जितेन चौधुरी ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार फरेस्ट मिनिस्टार दंफ्रु बिनि कलासरा थालिर दैसा आबो आगे थालिर दैसा दंमाने आबो कलासरा आंनि थांखा ओ बिनि निजेनि कामिनो जाय आगे एडिसि दंमाना कलासरा आबनो जेनेरेल खालायो ता वानसा फटक खायदिका वानसा पलेनि सेबिल नगाना खायदिका से मनोबंकुल लामा सिरासुरि लामानि काथालसुरि तिफ्रासा आमसाय आबनो जेनेरेल खायदिका नम्बर बिश्राम गंजागि एडिसि दंमाने अबनो जेनेरेल खायदिका मतेका थोर खायसिखागै दंमाने जों मनोबो ताइसे एडिसि मातो ब्लायनाय नांखा अबनि बागै जों सबा मा खालायनाय खैफोर मा खिलायलायनाय जों मने याखेरे दिबाय चिन हानो निनि बुसा निनि बुसु न बबनो खुंबै गलांनाय सैया समनि सिका सो आनिसा मनिनि हा न बनो बसाफोर बागनो बागै गलांनाय आदा कानिफोर बगन बागै गलांनाय अमसे जों मा वानसुनाय अबनि बागैनो जों सुदु न खुंसा मानानि खिदाय न खुंसा मानानि खोदों मथानि मानानि अमन आन्दोलन खायचुगिया गाबो जोंनि खिनान नसे जोंनि बुसाबतै रङ हा लांगै थानानि अकमसे जों मा वानसुनाय जाहाथे के असुंसारबाय निनि बुसा निनि बुसु बर' असुंसारबाय मोसांगै चाटिया हायजायै बय हाय रोंगै बरम तैयै अ हास्तेव बिनि हाव बिना जायमा हाव ओ बाहायके दंमै मानो अमसे जों स्लामै मा खालामखानाय अबनि बागै जोंनि जबा जों बर' मा खुंसा खिदाय न मानानि बागैया नरना गायसा चिकन सान आं सायखनानै जोंनि एक मास उनाव जोंनि सरकार 6 कोटी टाका नरन गुरै रंनो खोथों दिनानि बागै ओ एडमिनिस्ट्रेटर एक बছर बाजेट खालायकिया 2 कोटी 40 लक्षनि से खोथों पाइजागौ 3 कोटी 60 लक्ष टाका गायक मुखा चाइखिनिका मिया इनक्वायरि खालायनानै तदন্ত कमिटि खालायजाका कम 3 कोटी 60 लक्ष टाका खोथों काबो उपलंगो दावनो कोन जुनार थांजाग इलेक्शननि आगे बागै आबनो बुट नानानि बागै खालायनानै अमथै खालायै गोबां मा आबो तदন্ত कमिटि खालायजानाय जे आबोनि बागैनो जों आंनो साननानै मुसुंगौ जोंनि पार्टी आसायमानि गोटार जों 5 तारिख फेब्रुवारि मालचन निबासनि घोषणा खायो जों समयबो मालिया जरा कमनि बिसिङाव 10-15 दिन जों प्रचार खालायनानै सुजुग मोनखा आबोनि बिसिङावनो नरक जतना हामजांमानि बागै बबागारानि फरानो यामरो ग्यासागै जों हामजांगै थिम बत थिम लायै कलमतै खिकलायै न थकजागै फान बाक्साकै थिम लायमानि बागैनो जों सरकारखौ बिमानखा नरक किसान नासिमबि जिनो सरकार तम खलाय जों जे नरनो कमिटमेन्ट खायमानि जिनि बबागारानो जे नो कम्प्रोमाइजिं सामानि अब जों फुलफिल खालायमान नर नायि दंदि आं सावो जे बुसकांनि जिनि जे चबा मते बखौ खराखनाय तेबो फानुनाय तामनि बागै दिनै आईएनपीटी जिनि ताको जिनि अर
tin tako uma songkor ko samani bayan bitin ko samani botini ain sekrika tin ki prama hoja o sekan sini boram ganan dikeran botsonro sini boram ganan jogodish dasonro jottono pray jotto phai tini PPF ni tini joining ni dikha agam dete ko gobang ni tini IPF ni finance bagen ko tar mane sin ki prasar khancha ungoi sino han kiro manan bagai sin kala ko sanani nai ko Ireland 100 বছর নি পরে বনি হাত রবি মানো খানচাকে চবা খাইমানি বাগাই ইস্তিমুর আং জেনাবো 1997 সনে থাকপ্রো বাইরেন্দাও সিডি র খালি তংজাব 600 জন আছে বনি সিলাইবান না কে পোয়াতে তোয়ার মই একে 47 রবি অবরতিনি হাত রবি মাকা 150 বছর নি পরে ইন্ডিয়া স্বাধীন মানে 200 বছর খা 200 বছর লড়াই থাই হাত রবি মাকা Bubagan Pitumbai, Nini Khan, Ani Khan, Chini Jotoni Khan, Tiprasani Khan by Sim Judi Choba Klaikai, or Habos Houses in the Kirogi Manai, or Dokan.